रकमानि कारण हंखाय माने टाटा हॉस्पिटल खुला तो जों बेंगालुरु थांगा बेंगालुरु तो माइया डायरेक्ट न साइरिका ये बेंगालुरु नि मुंबई थांगा यार तो टाटा हॉस्पिटल लबो जोंनाव सावो माने मो केमुरि फानंगिया नाखन दो पुनि हॉस्पिटल खानो लांगै फुलुबि यार कयदिन तंखा तंगै ओ हिम्स हॉस्पिटल नै बुइसालायो यार जोगाजोग खालागे जोगाजोग थांगै यार बिखि रक्सारि तो खाख्लाब सामारो सिनिकिसा कमी मा हाइबं हिसाब आबो बारि मा हाइबं हिसाब कुनु सं सिमायाबो इंगाय गाबोनो बिथि यार तुइ बरक सावो न मास काइसानि बिथि रे हवानो नरक असुदां खाबा थांखंगि पाइखा हंखाय ताइसा बना तुइ फाइदि जों चेकआप इनखौ खाइ ताइसा बिथि रे हपिदान होनि साम आतिनि साथा जेहेतु बोथोराव जे गोबां मुंबाइ खामोन बा जेहेतु ताबो समजनानि जे और ट्रिटमेंट खामनो रांखौ जरगा बमहाय औ बाइखौ दिखौ खाना बमहाय पुलो खाबाय तो जे यागो ताइ किसा तंख पुलो माहाय पुलो खा no thang phải flight bara ro bising koi thang au emergency ma माने नांखाय बातायसा थानाय हायका नै ना आबो बिथि जे रहमानि आबो पाइखां के ते थांपिन ना नां बन प्लांगि थाना नां ता मास काइसा बागै बहुत जरा खातो ने ति मास काइसा लाइट ड्रप टक्साइ माना ना बरक मास काइसा सागा दे सारि दिनि साता जेहेतु तो जे मुंबई नि ताबो ब्राउ का जे एबारनि जे नि साजो बाननो जे बानाय लुखरन कामो बरक न तो बेलेख ना हामबाय सका मुसु बाखा याव ताका लुखरन ना गाबनो न मास हानाय के बिथि रक तुइ फेमनि सारे बिथि सारना ने रहमारो आबो ति फुनुंगारा नांनो ओ बिथि र मानो बिदुं को फुनुंगारा नांनो हंता बिथि तुइ फेमा रक्ता याबो बिथि तो जा